आमथिसुवानि थाइजौ हानगासिनो दं। जाहैसिगोनदांलै बिराद मोजांलै दाख्लै जानानै बिराद गोथाव मोनबाय थारमाने आं मिथियाना आरो मोजां थाइजौआ मोनहैगोन माने मा जागोन रा दिनैनो बिसोर नोंसो जायो दे थाइसे हा apa ya? Kemudian kasih टेस्टिंग मालाय सुगुलाय गोदै बुस्थु बिदि सुवा नङालै बे सेस बुरबक सुनांला आरो दासो हानखानाय बे मोनबायना मोनना गोलैबाय सोर आंना ओइ बे खनाखै आं थाइनैसो लाबोबाय ओइ बे नारें सिंखौबो दं पुरा आमथिसुवानि जानो कारन रेडि जासिगोन दे ओइ जागोन बहुत जाबाय दङलै जाबाय नांला ओइ रे खोना दं दा लाखैबाबो माबागोन लांनो हागोन थानो होदो बेखिनि गानथाव हरगोनसै दा ओइ गोलैना दं होनो गोलैना नांगोलाबो गोलैनायगोलाबो नांगौबा दे नाङालै मोदोम भरालै नङा जाबाय बरिया बेखिनि गानाव लांसै आरो दालाखै जानो गारनाव गोदान नाना दोनना दे जाबाय दे दालाखै हाना थ' लोगोफोर नै बिहावलानिफ्राय बस्थासे माने बस्थायाव माखासे मानि थाइजौ सोनानै लाबोबाय आं न' मोनहैसिगोन दायो थांगासिनो दं आरोना थाइजौ लाबोगासिनो दं नै नाव लाबोबाय न' मोनफैबाय नै थाइजौआ पुरा गोथां गोथांसो नुदों हय बिराद मोजां थाइजौआ जानानै बहुत गेरा हानना हरखाबायलै आया दा जानो हागोन बहुत गेरा हानना हरखाबाय 5 केजिसो जागोन अजन थ' आमथिसुवानि आवसिया फोरबोनि बिहावलानिफ्राय लाबोबाय आंबो खान्थाल लांदोंमोन आनारस माबा माबि ओमफ्राय आरो थाइजौखौ लाहोबाय आरोना बिसोरना नावनो दंमोन ना थाइजौआ ओमफ्राय नोंथांमोना नुदोंनो आं हाननाय समावहाय हानानै जादोंमोन मोजां आरोना थाइजौआहाय